आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोङो 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL नि जानानै आरो बे ओनसोलनि सासे नोगोरारि जानानै जोङो दिनैहाय मैयानि जे जोंहा BTR गभर्नमेन्टनि गेजेरजों जे 10टा जोंहा भेन्चार कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि सायाव आरो जोंनि रुनिकाटा कलेजआ दिनै प्रभिन्सियेलाइज जानायनि थाखाय बेखौ मोनसे जोंनि दैदेनगिरिफोरनो जोङो मोनसे साबायखर जासिनाय जों हाबाफारि लानो सिगांदों आरो जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि ओनसोलनि माखासे थासारिनि फारसे जोङो फोरमायनो जों सिगांगोन। दा बे खौरांगिरि मेलावनो जोंहा बाहागो लानो हानाय जोंनि जिति दुवार दख'रा एबसुनि जोंहा आफादगिरि जोंहा बिसिसर बसुमतारी बिथां, रुनिकाटा गुदि बर' थुनलाइ आफादनि जोंहा आफादगिरि कलेन्द्र बसुमतारी बिथां, बे कलेजनिनो जोंहा रुनिकाटा कलेजनिनो जोंहा भाइस प्रिन्सिपाल जोंहा हेमन्त शर्मा बिथां आरो रुनिकाटा समबाय समितिनि जोंहा मासिगिरि बिन'द कुमार ब्रह्म बिथां आरो जोंनि रुनिकाटा ओनसोलनि आरो बे चिरांदुवार ओनसोलनि जा गुबुन गुबुन आफादनि जा दैदेनगिरि बिथांमोन दंफैयो, मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन। जोंहा दिनैहाय खोब गोजोनथाव खौरां बा गोजोननाय मोनसे बाथ्रा जोङो फोरमायनो जों सिगांदों जे जोङो मोनसे समाव जोंनि बे सामथाइबारिनिफ्राय लानानै आप टु दागगारिसिम बेंटलनिफ्राय ओरै नैबे सोनाबहा जे जोंनि बे लावपानि बे हाग्रा ओनसोलसिम बे जायगायाव जोंहा कलेज गैयामोन। कलेजआ दङब्लाबो प्रभिन्सियेलाइज बेबादि जों मोननो हायाखैमोन। नाथाय जोङो दिनैहाय फैयै फैयै थांनाय 2020 मायथाइनि जे जोंहा BTR गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथानि सिङाव थानाय 6.3 जे क्लजनि गेजेरजों जे जोङो दिनैहाय BTR सरकारनि खुंथायनि गेजेरजों जे मैयाहाय जोंहा 10टा जोंहा फरायसालिमाफोरखौ जोंहा सरकारि खालामबाय। बे सरकारि खालामनायनि गेजेराव नैबे जोंहा रुनिकाटा कलेज, रुनिकाटायाबो जोंहा बे 10टा कलेजाव जोंहा गोग्लैफादों। बिनि थाखाय जोङो खोब गोजोननाय जोङो जासिनांगोन। जों आसा खालामो नैबे रुनिकाटा कलेजआ थांनाय समाव 2010 मायथाइयाव जोंहा बे कलेजखौ सभाराम बरगयारी कलेज मुङै गायसनजादोंमोन आरो सभाराम बरगयारी कलेजनि गेजेरजों जोंहा फैयै फैयै दिनैहाय 13 बोसोराव हाबबाय। दा 13 बोसोरनि गेजेराव जोङो नैबे सभाराम बरगयारी कलेजखौ जे जोंनि BTR एकर्डनि जे 6.3 क्लजआव थानाय बे दफानि गेजेरजों प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि थाखाय जेरैबायदि सरकारा बिथांखि लादों, बे बिथांखिनि गेजेरजोंनो दिनैहाय नैबे कलेजखौ सरकारि खालामनो थाखाय माखासे एसे जेंना गोग्लैदोंमोनब्लाबो जों दिनैहाय बे कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायाव जों मोनफैनो हादों आरो जोङो दिनैहाय बुंनांगोन जे जोंहा नैबे कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जिखिनि जोंहा नाम, बे नामनि सायावबो जोंहा माखासे एसे सोलाय सोल' खालामनाय जादों। दिनै फैयै फैयै जोङो सभाराम बरगयारी कलेजखौ नामखौ सोलायनानै, नमिक्लेचारखौ सोलायनानै रुनिकाटा कलेज रुनिकाटा बेखिनि खालामफैनो गोनां जादों आरो बे खालामनायाव जोंनि बे ओनसोलाव थानाय गोबां माहारि आफाद, राजखान्थि आफादफोरनि कनसेनसास, बे कनसेनसासनि गेजेरजोंनो नैबे नमिक्लेचारखौ खालामनाय जादों आरो जों मोनसे समाव फोरमायनाय जादों बे कलेजखौ गायसनलांनाय लेङाइ मावफुं सोद्रोमा जा खाम्फा बरगयारीनि बिफानि मुङैनो खालामनाय जादोंमोन। दा बिथांनि नामखौ सोलायनो थाखाय जोङो नैबे कलेजनि जोंहा गोरायुं बिथांखौ जोङो रायलायनायनि बेबस्था जों खालामहोनाय जादों आरो बिथाङा जोंनो मोनसे इंगित होदों जे कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थांनायाव नामा गिदिर बाथ्रा जानो हाया। दा सोलायनानै जुदि नामखौ सोलायनानै जुदि कलेजआ प्रभिन्सियेलाइज जायोबा भाई बेबो बुंनांगौ गैया। बे बाथ्राखौ लानानै जोङो जोंनि नैबे जिबियाव रायलायनायनि गेजेरजों नमिक्लेचारखौ सोलायनानै दिनै रुनिकाटा कलेज बेखिनिखौ जों खालामनानै दिनैहाय जोङो नैबे जोंनि BTR सरकारनि गेजेरजों प्रभिन्सियेलाइज खालामनायखौ जों मोनफैनो हाबाय। जों खोब गोजोननाय मोनदों। जों आसा खालामदों नैबे रुनिकाटा कलेजआ जे जोंनि नैबे 10टा कलेजनि गेजेराव हाबफाबाय, बिनि थाखाय जोङो जोबथा गोजोननाय जोङो दिनैहाय मोननो हादों आरो जों आसा खालामो बे कलेजनि गेजेरजों जोंनि दागगारिनिफ्राय जिखिनि जोंहा नेशनेल हाइवे सामथाइबारिसिम बेंटलनिफ्राय ओरैहाय बे गुवार हालामाव जोंनि गोग्लैसोनाय जोंनि बिमा बिफानि जे फरायसा फरायसुलिफोर
जोंनि कामिं जेनेरेसन गोदान जोलै जायफ्रा दिनै फैगासिनो दङ बै गोदान जोलै बिथांमोनहा जाहाथे नैबे सरकारि जानाय फरायसालियाव फरायनानै गावखौ साफा साफा सुबुं दोहोन दानो हागोन आरो फैबाय थानाय समाव बै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रानो बे ओनसोल जौगानायनि थाखाय जोंनि हारि जौगानायनि थाखाय ओनसोल लुखांनायनि थाखाय जोंनि बिटिआर आसाम भारत फोजौनायनि थाखाय बिथांमोना निश्चय रल मडेल जानानै खामानि मावनो हागोन आं बेखौ गोथौयै फोथायनाय दङ आं मिजिं खालामगोन दिनैहाय जोंहा नैबे रुनिकाटा कलेजाव जिखिनि जोंहा दा जोङो स्टाफ मोननो हादों बे स्टाफखौ जोङो दिनैहाय बुंनांगोन जे जोंहा एसिस्टेन्ट प्रफेसर हिसाबै गासै जोङो रुनिकाटा कलेजाव 9 सा जों मोननो हादों आरो जोंहा माबा हिसाबै अफिस स्टाफ एज पार एक्ट बे मथे जोङो गासै 11 जन मोननो हादों बेखिनि जोङो गासै 20 सा नैबे रुनिकाटा कलेजाव बेबादि जों स्टाफ मोननो हादों आं आसा खालामो जिखिनि बाखि जोंहा स्टाफ मोनबावनांगौ दङमोन बे स्टाफफ्रा निश्चय बियो सिस्टेमेटिक बे जालांगोन आरो सरकारा बिनि सायाव निश्चय खामानि मावगोन आं बेखौ मिजिं खालामो जाहाथे जोंनि माखासे जायफ्रा दिनै बे कलेजाव खामानि मावदोंमोन बिथांमोना दा नैबे समावहाय बेबादि एपइन्टमेन्ट लेटार मोनथ'नो हायाखै दा बिथांमोना निश्चय लासै लासै बे सरकारनि नाजानायनि गेजेरजों बिथांमोनाबो निश्चय मोननो हागोन आं बेखिनिखौ मिजिं खालामदों आसा खालामदों जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो जोंनि सरकारा बिनि फारसे खामानि मावगोन आं बेखौ मिजिं खालामदों दा आं बेखौनो साबायखर बावनो लुबैदों जे जोंहा बे ओनसोलाव गोबां नैबे हास्थायनाय आरो मिजिं बे मिजिङा जोंहा दिनै मोगथां महर मोनबाय आरो बे मोगथां महर मोननायाव जोङो जायफ्रा बिटिआर एकर्ड खालामनानै नैबे 6.3 क्लजनि गेजेरजों नैबे फरायसालिफोर माफोरखौ दिनै प्रभिन्सियेलाइज खालामफैनो हाबाय दा बे प्रभिन्सियेलाइज खालामफैनो हानाय दैदेनगिरिफोरखौ निश्चय जोङो साबायखर जासिनांगोन आङो गिबि गिबियाव साबायखर जासिनो लुबैदों जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दा बिथांनो जोङो नैबे 12 नं चिरां दुवार समस्तिनि जानानै बा नैबे कलेजनि जानानै आं बिथांनो रोजा रोजा साबायखर जासिगोन आरो नैथियाव आं साबायखर जासिगोन जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनो जोङो साबायखर जासिनांगोन मानो होनोब्ला बिथांनि बे मैखोम गोब्राब नाजानायनि गेजेरजों बे कलेजखौबो बिथाङा दिनै प्रभिन्सियेलाइज खालामफैनो हादों दा बेनि थाखाय जोङो बे ओनसोलनि जानानै जों बिथांनो रोजा रोजा जों साबायखर जासिबाय आरो जोङो थामथियाव साबायखर जासिनांगोन जोंनिनो एबसुनि जोंहा मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर' गाहाय नेहाथारि करेन्द्र बसुमतारी मिरुनि गासै दैदेनगिरिफोर चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो बिथांनि गासै मावथि बिथांमोननोबो जोङो रोजा रोजा जों साबायखर जासिनांगोन बिथांमोननि गोख्रों नाजानाय गोख्रों बेबादि नोजोर लाखिनायावनो नैबे कलेजा निश्चय बेबादि प्रभिन्सियेलाइज जाफैनायाव जोङो दिनै मोगथां महर मोननो हादों जों बिथांमोननो रोजा रोजा साबायखर जासिगोन आरो जोङो साबायखर जासिगोन मोनसे समनि बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ मानगोनां खाम्फा बरगयारी बे खाम्फा बरगयारीनि नाजानायाव नैबे कलेजखौ गायसननायनि उननिफ्राय दासिमाव जिबादि जोंनो बेखिनि माखासे बिहोमा होलांबाय बे बिहोमा होनायनि थाखाय आङो बिथांनोबो रोजा रोजा साबायखर जासिगोन आरो जोंनि बे ओनसोलाव थानाय गोबां माहारियारि आफाद राजखान्थि आफाद जोंनि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोननोबो जों निश्चय साबायखर जासिगोन आरो नैबे रुनिकाटा कलेजनि जोंहा गभर्निं बडिनि जा मानव गेदेर मासिगिरि चेयारमेन डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनोबो जों साबायखर जासिगोन जोंनि बे ओनसोलनि गासै जोंनि रायजो राजा बिथांमोननोबो जोङो रोजा रोजा जों साबायखर जासिनांगोन आसा खालामो बे कलेजआ फैबाय थानाय समाव मोनसे बयनिख्रुइबो नोजोराव गोग्लैनाय बयनिख्रुइबो साबना हामना मोनसे कलेज बे कलेजआ जानो हाथों आङो इसोरनिसिम आङो आरज गाबबाय जों नुनो मोनदों दि बे ओनसोलनि फरायसाफ्रा 35 एबा 40 किल'मिटार गोजानाव थांनानै फरायहैनांगौ जायोमोन बङाइगाव बा बासुगाव बा क'क्राझार आरो बेयाव थांनानै फरायहैनांगौ जादोंमोन गोबां फरायनायनि खेथ्रआव माने गाहायाव थानो गोनां जादोंमोन दा नैबेयो मोननो हाबाय बे हिसाबै जाखांफुनाय लाइमोनफोरखौ जाहाथे लकेलावनो फरायनो सुबिदा मोननो हानाया जाबाय दा माबायदि नोंथाङा मेसेज होनो सानो आङो फैबाय थानाय समाव नैबे कलेजआ जाहाथे बयनिख्रुइबो साबना हामना कलेज जों खालामनायनि बेबस्था बा सिन्था जा नोजोर आरो बिथांखि बे बिथांखिया निश्चय जोंनि सायाव निश्चय बियो सोनारगोन आरो बे कलेजनि गेजेरजोंनो
फैबाय थानाय बे ओनसोलाव थानाय गोबां जोंनि गोदान जोलैफोर जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै मोनसे दिशा गोनां लामाजों गावखौ गायसननायनि थाखाय जेरैबायदि दिनै नांथाब नाजानायनि गेजेरजों गावसोर नाजागासिनो दङ बे नाजानाया मोगथां महर मोनगोन आरो जोंनि गोदान जोलैफ्रा निश्चय फैबाय थानाय समाव साफा साफा रल मडेल महरै जोङो मोननो हागोन आरो नैबे कलेजावनो जोङो जोंनि बे ओनसोलनि गोरिब गुन्द्रा जायफोर जोंहा दङ दा बिथांमोनखौ जोङो थाहोनानै बेयावनो हस्टेल दोननानै जों बिथांमोनखौ फोरोंनायनि थाखाय बेबस्थाया निश्चय जागोन आरो जोंनि ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा बिनि फारसे गोख्रों नोजोर लाखिनानै खामानि मावगोन आं बेखौ गोथौ फोथायो।